बालाझार जे राइजिं क्लाब बियो गाबोननिफ्राय जे जोंनि अपेनिं जानो थांगासिनो दङ जोंनि राइजिं क्लाबनिफ्राय जोङो बेखौ होनाय जागोन बालाझार राइजिं क्लाब जोङो बेखौ जों गाबोन बिनिफ्राय होनाय जागोन आरोखि मा टीमा गेलेगोन गाबोन अपेनिंआव टीमा फैगोन जाहैबाय फैगोन TAYC बिथांमोना जोफैगोन मोनसे आरो बिथांमोननि हेंथायै गेलेफैगोन चिरां FC दा बिथांमोनानो गाबोननि खेलाखौ अपेनिं खालामफैगोन गाबोन जोंनो खेलाया अपेनिं जागोन बेनि उनावहाय आरो जोंना 6-7 बेखौ जोङो जेन्ट्सफोरनि खालामनाय जाबाय जेन्ट्सफोरनि 6-7 साननैखौ जोङो हौवाफोरनि दिन्थिखांनायनि उनाव जोङो वमेन्स फुटबल जे हिन्जावफोरनि टीम बिथांमोनाबो जोंनि गेजेराव गेलेनानै जोंनि बे बालाझार गेवलां बल फोथारखौ समायहोफैगोन आरो मा टीम जागोन बे वमेन्स टीमा जोंनि खाथियावनो थानाय जोंनि जे भुटान थिम्फु भुटान FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंनिनो जे बर'फोर जे बड'लेण्ड बिथांमोनानो जोंनि गेजेराव गेलेनानै जोंनि बालाझार फिल्डखौ समायहोफैगोन बड'लेण्ड एभालेन्स FC आरोखि जोङो जेन्ट्सफोरनिखौ जोङो टिकेटखौ खालामनाय जानाय नंला बेखौ जोङो 6-7 जोङो बेखौ ओरैनो फ्रियाव जोङो दिन्थिनाय जासिगोन खिन्थु 8 थारिखआव जोङो जे रबिबार दिनाव वमेन्सफोरनि जे खेला जानो फैगासिनो दङ जोङो बेखौ बिथांमोननो एसे खरसफोर हरनांगौ जानायलाय बेखौ जोङो एसे टिकेटनिबो खालामनांगौ गोनां जानानै फैदों जोङो 8 थारिखआवब्ला टिकेटखौ जोङो लानाय जागोन जोङो बिसोरनो जास्ट ट्रफि गंसे हरगोन ओमफ्राय मानिबो दङ जोंनि खावलायनाया बेनो आङो जे जोंनि राइजिं क्लाबनि जानानै आङो दैदेनगिरि जानानैहाय जेन'बा आङो खावलायनो सानबाय जोंनि गामि ओनसोल एबा दाब दाब जायगानि फुटबल जोलुर बादायलायग्राखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बेखौनो खावलायनो सानदों जोंखौ फैनानै जेन' मदद होफैयो एबा खेलाखौ मेहेर गोनां खालामफैयो बेखौ आङो जोंनि राइजिं क्लाबनि सासे दैदेनगिरि जानानै नोंथांमोन बयखौबो आङो खावलायनाय थाबाय जोंनि मोसानाय मुसुरनायबो जों ओइदिन हारिमु दिन्थिफुंनाय आखायाव लादों बेखौ जोङो हांख्रायनानै मोनदों जाहैबाय जोंनि दासो जाखांफुबाय थानाय जि सर्ट मुभिस खालामग्रा बिथां प्रेक्टिकेल जोङो बेखौ मोननो हादों सासे आरो जोंनिनो बेजों एखे लोगोसेनो जे सर्ट मुभिस बानायग्रा मनिसा बिथाङाबो जोंनि बे बालाझार गेवलां बल फोथाराव फैनानै जोंजों इन्जय खालामफैगोन आरो बिथांमोननि मोसानाय मुसुरनाय खननाय जों रायजो राजाफ्रा बिथांमोननिफ्राय नुनो मोनगोन भुटानिस बे डान्स ग्रुपनिफ्राय जोंनि बे बालाझार राइजिं क्लाबनि दैदेननायाव बिथांमोना मोनसे डान्स मोसाफैनो नागिरदों दा रायजो राजाफ्रा बे डान्सखौ फैगौ वमेन्स जि फुटबल 8 थारिख नोंथांमोना बेयावबो नुनो मोनगोन 6 थारिखनिफ्राय जायोब्ला जोङो साननै जेन्ट्सफोरनि जाबाय आरो वमेन्सफोरनि 8 थारिख 9 थारिखआव जोङो जेन्ट्सफोरनिखौ आरोबाव जोङो फाइनाल खालामहैनाय जागोन आरो